I can take the sun. Beat it round. And that one. नै लोगोफोर मबाइलाबो बारा थिग नंला थेवबो बिनि गेजेरजोंब्लाबो जि हायो एसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय नोंथांमोननि गेजेराव ब्लग लानानै फैयो थेवब्लाबो माने नोंथांमोना आंखौ सापर्ट होदो अननानै माने नै खामानि मावगासिनो दा बिथिं अलरेडि माने न'आव जानो थाखाय दाउ सिथारबाय नै दा नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै नै बहनदो दाउखौ बहनसन बाहेराव बाहेराव बहनना हो दाउ बारा गिदिर नङा लोगोफोर फिसा ओरैनो न'नि खिना आन्था जानो आरोना रावबो बिदि आलासि उलासिबो गैया थेवब्लाबो माने न'आव आन्था जानो थाखाय फिसा मासे लददब मालायनि बायबोना लानाय माने आनैनि आरोना बायनानै माने दा न' बयबो जानो लुगैनायखाय माने सिथारबाय आरोना दाउखौ नायनि आखाइ खिथिलाय आखाइखौ नायनि दैबाना आखाइया माबायदि बेलेगफ्रा सोरबा नुबाथ' मुगैलायलांगोन दा मलमबो लादों लायाखैबा तेरे बिन साजना तेरे बिन याद ना मिले ना हमको दोबारा नै बन लाना थांसिगोन इसिं न'आव माने इसिं न'आव लांगोन ना बहा लांगोन लांबाय ओंखाम ओंख्रि संनो थाखाय हरनि नै आरो बुथार दाउखौ बिदि बुयो आरोलै माबा थैखानायखौनो बुसथाबबाय थायो थाथो दे दसे I can say the sun. Beat it around. And that. When I pass with my dad. I can say the sun. आबौ नों मा क्लासाव लासै फरायनाय मा क्लासाव लासै फरायनाय 4 class. 4 क्लास मा स्कुलाव फरायदोंमोन मा स्कुलाव मा ओइ खैराबारि फेन्सार स्कुलाव मोजां नाङोमोन ना फरायनो I can say the sun. लोगोफोर दिनै माने मा होनांगौ लकेल दाउजों माने माइरङा दिनै माबा जोसाबावसो नै दिनै माने जोसाजोंसो जाबावगोन माने लकेल दाउखौ मानो माथा लगायदेरबावनो माथा लगायनाङा एरनायालाय एरखाया जोसाया लायबा लादेरबाव खिन्थु जोसा थांलाय खम जाबा आरो मा होनना बुङो जोसानि मोदोमनायानो बेलेग इन्टारेस्टमोन आं खिन्थु जोसाबा जोसा आन्था जानो लुगैयोमोन रा बिदि माथा लगायद्लानो लुगैयामोन दा आइया आरो माथा लगायद्लानोसो होबाय जोसा माइरंजों दाउ लकेल दाउजों ओंखाम जायो दायो बिस्राया फुंनिफ्रायनो मावब्लाबो नै आगोर मोनलायलांथाराखै लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो दा नै माइरं सुहैनो नागिरदों ओमफ्राय ओंखामखौ जानना होसिगोन आरो ना दा नै बेथिं आइया आरो दाउखौ साफा खालामबाय दा नै बोरै मेगन बेसेबां माबा दाउखौनो एसे रागा जोंनानै मानसिखौबो खोमोन सोमोन फुजोबना होगोन होननायफोरबायदि जेरैबायदि दाउ दे आइया दा बेखौ मा दाउजों दा बिनिफ्राय जोसा ओंखाम आरो बिनिफ्राय मा होनानै संबावोबा हा दा नै लोगोफोर माने दाउखौ गेसावसो हांबाय आरोना आखाइखौ एसे बोखारलाय बाहाय एसे हांबाय दा माने
सुबैनि थाखाय माने गेसावसो डाइरेक्ट हांखाबाय आरो दाउबो बारा गिदिर नङा गांदो दोलाबदोसोमोन आधा केजिनि एसे बारोमोन आरो बिदिनो 600 ग्राम फोर जायोमोन मानैजों सेरसे बेसेबां जादोंमोनलाय मानैजों 1 केजि 300 ग्राम जादोंमोन दा बिनि गां फुनाय लोगो बियो 3 पुवाफोरल'सो जागोन खोमा 3 पुवानो आधा केजिनि एसे बारगोन ना बारानाय बारनाय नङा आधा केजिफोर जासिगोन आरो इयो ग्रोबनो आधा केजि ग्रोब जासिगोन आरो नङाबा हयथ' एसे एला 50 ग्रामफोर खमसो जाबोनो हागौ गांदोसो बिराद उजन जायोना बेबायदि दा नै सावबाय थासै नायनो मा मैगं लाबोदो नायनो अफिसनिफ्राय दासो मोनफैबाय मैगं एसे लाबोनो होदोंमोन मा मैगं लाबोखो मैगं एसे लाबोनो होदोंमोन दा बेनिफ्राय मा मैगं लाबोदो ओमफ्राय नै निथिं दाउखौ गोदासिगोन ओमफ्राय नै फैनानै दे मा लाबोदो बहन होलांलाय थाइजौ बिसोरखौ जाना नायनो ओइ केरेलाखौ बहन नायनि थाइजौखौ नायनि थाइजौ लाबोफादो जों बायना जानाया नै लोगोफोर माने थाइजौ बाहाय बायना लाबोदोंमोन माने हाथाइनि नामा हा हाथाइनि नै सिखारनानै दायो फुंनिफ्रायनो माने हरनि ओंखाम जानाय ओंखाम संनाय बेखौनो दायो नै थोरसि मानसि फैबाय दा आरो ओमफ्राय सुबावनांगौ बिराद नै फुङाव दा सुगासिनो आरोना साबेसे होननाय जाग्रा मानसिफ्रा 7 जननो दा बिनि 7 जननि जाग्राफोर सुनांगौ जादों खामानिखौ सुगासिनो आरोना नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोननो हानाय मानिखौ दिन्थिलांबाय थानो नाजागोन ना मा बुङो बेनिफ्राय दा आङो कारजि रोसि सेबना होनो गोनांसो दङ दा मा समाव सेबना होयो कारजि रोसिखौबा